যারা কুমরিত পারানো বাইক খিবনানি টার্গেট নানাই বরক বাই নরক যোগাযোগ দং নি আं थाखायसि नरक बरक बाय যোগাযোগ করে গাকে আনো বাইক খিবখানি নর খিবনানি চক্রান্তনি থানি ননি ইয়াক করে গাকে নরক আসকে আনো হামিয়া সাগলা ননে যত স্টেপ বাই স্টেপ কমেন্ট তেই নরক যত স্টেপ বাই স্টেপ অ্যাক্টিভিটিস আं ফলো খাই দংসি দ ফানি বাগै जेरै दैमान गाके द फानि बागै केन बुसु रम हगैनि सापलैनि सागैनि लाइमानि नुवां सदैसि बुसु जेसुमान कलम तन हगैनि काखरेबेरि मानि नुवां सदैसि डेभिड मुरा सिंह किरिया नर न डेभिड मुरा सिंह किरिया आइसि डेभिड मुरा सिंह किरिया नर न ओ लामावो कष्ट खाइनै हिमैनै सादुं सादुं नेउनै मावनो मासे हिनै हिमै तंगने वा जाखौ नरक कामै खाइमानै बुखावनांगौ बुखानांगौ नरक पसुनि जनमैनै बुखा हलङैनै माके बाइक बुखा खाइनका जला जला थांबाय जों तिनि सातं तिनि हायनो हाय बेलाय कुंफिउका सालकुस जागला सालकुसां सातं नाके कलमतै मकलनि कपालनि फायै कलमतै मकलकलाय रियाबो ओइ आइफोर सोंहैलाय दङ अ जागाव बाक्सा तिनि तिप्रासा ताकुग्र जारा तङा केबेंनाय रक दफाना केबेंनि केरियार खालामनाय हिनि वानसंनाय रक दफाना एगेन्स्ट सावैनाय गुबुननि सेलेंनाय फागनि केरियार न संसारनि हिनि वानसंनाय रक न काइसा कबक नों काइसा सोंनु नरक जे केबेंलाय दङ मायं सिनजानि कक साइ दङ मायं सिनजानि कक साइ दङ 이게 안으로 사는 무슨 거 안그 신저 안 신저세 역나는 무슨 거니 쪼박 가이만은 그게 능 마용라 땀 가이동 능 살라 땀 가이동 마용 살라 땀 가이동 신저세 쪼바니 바비 농사리만은 그게 앞에 계셔고 যারা সোশ্যাল মিডিয়া ফাইনাই গनै গथाम पिप्रासानि 쪼बा हाय तमाया बैचबा खायमाना केबेंनि मानाय हामिया सायमाननाय अ बरक मायंगनिया मुसाबंनिया अ बरंका सोंनाय जातीय प्राणीनि अंतर्भुक्त सोंनाय जातीय प्राणी रक कोनोदिन मायं मुसानिया नरनमन कबंगनाम सुबो गुबुननि दफाना केबेंनि मानि रिजन तंगो गुबुननि दफाना बोथारनानै जातीय मानि रिजन तंगो गुबुननि दफानो लामा पाइरि खिमनानै टार्गेट नामाने जातीय मुंतंगो नरक जारा तिप्रासना केबेंनाय रक आनो केबेंनाय रक टाउन सकदे नयनबासि जमातेन नष्ट खायमानका बिश्व देवर मानो बुथारमानका बिक्रम दैरुपिनि हायनो बुथारमानका गोबां मा लिडार काहाम काहाम न आसुगुरि खिमा कहने आं हाय लिडार तिप्रासनि बागै चबा खायनाय न बुथारै माने नष्ट खायनाय टाउन सकदे सिगां नरक काहाम के सिनिवैसि लुकुरो काहाम के सिनिवो सिन्ना नांनाय आं जारा कुमरित पारानो बाइक खिबनानि टार्गेट नानाय बरक बाय नरक যোগাযোগ दं नि आं थाखायसि नरक बरक बाय যোগাযোগ करे गाके आनो बाइक खिबखानि नर खिबनानि चक्रान्तनि थानि ननि याक करे गाके नरक आसके आनो हामिया सागला नने जत स्टेप बाय स्टेप कमेन्ट तेई नरक जत स्टेप बाय स्टेप एक्टिविटीज आं फलो खाइ दंसि द फानि बागै जेरै दैमान गाके द फानि बागै केन बुसु रम हगैनि सापलैनि सागैनि लाइमानि नुवां सदैसि बुसु जेसुमान कलम तन हगैनि काखरेबेरि मानि नुवां सदैसि डेभिड मुरा सिंह किरिया नर न डेभिड मुरा सिंह किरिया आइसि डेभिड मुरा सिंह किरिया नर न ओ लामावो कष्ट खाइनै हिमैनै सादुं सादुं नेउनै मावनो मासे हिनै हिमै तंगने वा जाखौ नरक कामै खाइमानै बुखावनांगौ बुखानांगौ नरक पसुनि जनमैनै बुखा हलङैनै माके बाइक बुखा खाइनका सालसा फाइनै हिमै बुगिनाय फिदां बाय सालसा माइसे तंगिनाय फिदै सालसा लामयो यंखाबाय वारजाइनाय फिदैसे